खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ फैगौ 28 जानुवारि खालि गोथार बाथौ सान। बे बाथौ सानाव इउनियन मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा बाहागो लागोनखौ मिथिना मोननाय जादों। क'क्राझारनि बाथौ ट्रेडिशन एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि लिंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा मैया गुवाहाटीयाव मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वालखौ लोगो हमनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया तामुलपुर जिल्लानि गान्धीबारि हाग्रा बिफाना आयेन बेरेखायै सालान गैयै गंनै अन्थाइ बाला लाबोनाय डाम्पार गारिखौ हमनो हायो। तामुलपुर हाग्रा बिफाननि बेन्दोङाव थानाय गान्धीबारि हाग्रा बिफाननि मावखुलियाव मैया सालान गैयै डाम्पारखौ गोख्रों नायबिजिरना गंथाम डाम्पारखौ हमनो हायो। आयेन बेरेखायै हमजानाय अन्थाइ बाला रोगानाय डाम्पार गारिनि नाम्बारानो जादों AS25DC 4430 AS01 RC 4828 आरो 3207। गंथाम डाम्पार गारिखौ तामुलपुर हाग्रा बिफाननि मावखुलियाव लानानै थाङो होनना मिथिनो मोननाय जादों। कमिउनिटि भिजन डकुमेन्टआ मोनसे गोजोन, समान आरो दावगालु बिटिआर सोरजिनाय होनना फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बिटिआरनि थाखाय कमिउनिटि भिजन डकुमेन्टआ मोनसे गोजोन, समान आरो दावगालु बिटिआर सोरजिनायनि थाखाय मोनसे रडमेप बानायनो थाखाय लानाय मोनसे गोदान हाबाफारि, जेराव जोंनि गासै 26 जिउगोनां हारिफोरनि लुबैनायफोरा जाफुंसार जागोन होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। धोनस्री ब्लक कमिटि इउपिपिएल लोगोसे प्राइमारि थाखोनि गासै बिबानगिरिफोरखौ गोदानै दाफामफिनबाय। उदालगुरि जिल्ला नं 37 धोनस्री ब्लकआ मैया बोसोरनि जोबथा सानाव 2025 आरो 2027 मायथाइनि थाखाय ब्लकनि सिङाव थानाय गासै बिबानगिरिजों गासै प्राइमारिनि बिबानगिरिफोरखौ गोदानै दाफामफिननानै होबाय। हाबाफारियाव धोनस्री ब्लक कमिटि इनचार्ज साहेब खानजों लोगोसे उदालगुरि जिल्ला इउपिपिएल आफादनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारीजों लोगोसे जिल्लानिनो बिबानगिरि आरो धोनस्री ब्लकनि TCLCC मासिगिरि रुजुगोरा मोसाहारि, गाहाय नेहाथारि बाबिल दैमारि बिथांमोनजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। खौरां बिबुंथियाव धोनस्री ब्लक आफादगिरि रतेन्द्र दैमारि आरो TCLCC मासिगिरि रुजुगोरा मोसाहारि बिथांमोना माखासे बाथ्राखौ फोरमायथियो। सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो रायजोयैनो ना हमनानै रानलायनानै जादों। हालवादान गामिनि रायजो राजाफोरा थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो गामिनिनो 50 बिगा अरथाइनि फुख्रियाव ना फिसिनायनि गेजेरजों बोसोरफ्रोमबो इंराजि बोसोरनि जोबथा सान एबा 31 दिसेम्बर खालारखालि फुख्रिनिफ्राय ना हमनानै रानलायनानै जाबोदों। क'क्राझार सोहोरनि साखाथि साहा फारसे थानाय तितागुरि हालवादल गामिनि रायजो राजाफोरा मख'जाथावदि सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो इंराजि बोसोरनि जोबथा सान एबा 31 दिसेम्बर खालारखौ लोब्बा लाखिनानै फुख्रिनिफ्राय गोबां गेदेर गेदेर नाफोरखौ हमनानै गामिनि गं 118 नखरफोरनि गेजेराव रानलायनानै जादों हालदल गामिनि रायजो राजाफोरा। गोजाम बोसोर जोबनाय आरो गोदान बोसोर सफैनायजों बयबो सुबुंफोरानो ना बेदरजों बोथिसे लावखार ओंखाम जानायनि मिजिंखौ रनसायो। बे गोजाम बोसोर जोबनाय आरो गोदान बोसोर सफैनायजों लावखार ओंखाम जानायनि मिजिंखौ गामिनि दोहोनि आरो निखावरि जाहाथे नखरफ्रोमबो मिनि खुसि जालायनो हायो, बे थांखिजोंनो मैया समाव रायजोनिनो 50 बिगा अरथाइनि फुख्रिनिफ्राय ना हमनानै
रानलायनानै जायो हालदवाल गामिया। मख'जाथावदि गामिनि सुबुंफोरजों लोगोसे खाथि खाला गामिनि सुबुंफोरनो एसेल' बेसेनाव फाननानै जानो हानायनि खाबुखौ होनाय जायो। बेबायदिनो मैया फुंबिलि समनिफ्रायनो हालदल गामिनि फुख्रियाव ना लांनो फैनाय गोबां होंगो दोंगो सुबुंनि थुबुर जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि इं 2025 निफ्राय 26 मायथाइनि समायखिरा लानाय आरो बिबान आजावनाय हाबाफारियाव बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बेंटल दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सुभाइजार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दख'राजों लोगोसे जथायै समायखिरा लाफादों होननानै मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारिजों लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी आरो बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लाफैनानै समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय आजावनाय फोरबोखौ मेहेरगोनाङै बारहोहरो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।